खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 13 एप्रिल 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोदोना एबा हाथायाव सानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। फालांगियाव बारा मोजां नङा। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। अब्लाबो गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। रांखावरियाव आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननाया आद्रा जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानानै मेंनाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सोरनिबा सायाव बांद्राय रागा जोंफ्लांनो हागौ। रांखावरियाव मोजां। फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। गोदान हाबाखौ मावजेननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। साननाया जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गुबुनजों नांलाय खमलाय जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव बारा मोजां नङा। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव मोजां। रांनि आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। खहा खालामनो नाजागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोजां फिथाइ मोननो हागोन।
मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, गोदान खामानिखौ मावनो एबा जागायनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, सिगाङाव मावखांनाय माबा मोनसे मोजां हाबानि थाखाय दिनै बान्था मोननो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, रांखावरियाव मोजां होनजायो, फालांगियाव मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, जेनिबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव मोजां नङा, बारा रिस्क लायैआनो मोजां, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे सानफ्रामबो फुङाव गावबा गावनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै, गोजोन्थों।